बिसोरखौ थाथा थिथि सोबानासो फैनो लुबैदों आं, नाथाय दा सोबाथ'ला आं। जमुना आगै, बिबारि? औ, नै नोंनि थाबोनाय बेगखौ लाबोदों आं। लाबोजोबदोंना जोबाखै? दख'ना गांनैखौबो लाबोदोंबा? आरो फैसा 100बो दङमोन, दंना गैया? दंजोबो आनै, सिन्था खालामनाङा, जों गासैखौबो लाबोजोबदों। नै बेगा। बिबारि आब', नोंसोर आंनि थाखाय खस्थ' जाबाय। आंनि थाखाय बेगखौ लाबना होफैनांगौ जादों। जेबो खस्थ' जायाखै दे, बेग लाबना होफैनायावनो मायबा खस्थ' जायो नामा? जोंफोरबायदि गोरिबबासो बेलेग बाथ्रामोन, फैसा गैयि थाखा गैयि। बिसोरनाथ' फैसायाबो आमदानि ना मालाय, गारि भारानि जेबो टेनसनानो गैया। सिट थाथ'हाय, आं आब'मोनखौ नुनानै लाजिनायबो मोनसोदोंलै। फै आब'मोन, जिरायफै। जिरायथ'ला दे। थंबाल, जिरायाबा मोजांसो, आंहासो साफाथिनिफोरा थालांगोन। आब' एसेबां गोबावनि उनाव फैदों आरो एसेबां गोजाननिफ्राय फैदों, साहा कापसेबो लोंलांला होमबा? नांलायला दे, जोंफोर ओंखाम जाना फैखादों। आब', आंखौ दाबो गाज्रि मोनना दङ न'? सरि आब', आंखौ निमाहा हो। जमुना, निमाहायालाय होनाया होदों, थेवब्लाबो मालाबाबो रावखौबो बेफोरबायदि थगायनांला दे। आरो सोरबाया जुदि नोंखौ थगायनोबो होयो, नोङो फुलाबो थगायनाङा दे। जागोन दे आब', आं मालाबाबो बेफोरबायदि थगायला रावखौबो। औ, थगायनाङा रावखौबो, मिन्थिबाय? हामाना। औ आब', बुजिबाय आङो। आब', जुदि नोङो आंखौ निमाहा होमारदोंबा साहा लोंलां। होदों दे, निमाहा होदों नोंखौ आं जमुना। थेवब्लाबो साहा लोंथ'ला, मानो होनबा जोङो ओंखाम जाना फैखादों। जोंफोरो थांसै, न'आवबो रावबो गैया, मोस्रोमाबो थांबाय दिनै। जमुना, लोंनो गोसो गैयि मानसिफोरखौलाय मानोथ' बेफोरबायदि ब्रा जासिबाय दं? थाथो दे, लोङाबाबो जेबो नङा, जेबो अरजाखाया। सिट थाथ'नाय। मानो सिट थाथ'नो आंलाय, मानो सिट थाथ'नो? बुंनो हो आंखौबो फंनैसो। नोंखौ जुदि सोबाना हरनो हादोंबा जोंफोर फंनैसोखौनो बुंना हरनो हाया नामा? गावसोरखौबा सोबाना हरबा माबायदि मोनगोन? आनै, नोङो आंनि सोबानायखौसो सानबाय दङ, आंनि सोबानायखौसो गाज्रि मोनबाय दङ। नोंसोरदि केन्सार बेमार जायैखौनो केन्सार बेमार जादों होननानै प्लेनिं खालामनानै जोंहानाव थांदोंमोन फैसा बिहैनो, बेफोरो मा? आं माबा जमुनाखौ ओरैनो सोबादों नामा? बेलायबानोथ' केन्सार बेमार जायैखौनो जादों होननानै थगायहैनांगौ। आरो आनै, नोंबो मानो थगायनांगौ हा? नोंबो मानो लोगो जाफानांगौ? नोंबोथ' बाधा होनो हायोमोन ना, नोंथ' गिदिर ना। जोंफोरसो मोनथिगौ, नोंसोरबो जोंफोरनि जायगायाव थाबाथाय बेफोरबायदि जागौमोन खोना, मालायखौ बुजायनो फैदों। आनै, बिबारि मोननालाय सिगांलाय माथो जेबोआनो गैयामोन, थेवब्लाबोथ' बिसोर बेफोरबायदि नङामोन। बिसोरथ' मोनसेबो जेबो फिसा बुस्थुबो खावफेराखैमोन, रावनिबो थाइजौबो खावफेराखैमोन, खान्थालबो खावफेराखैमोन। नोंसोरथ' सानफ्रोमबो मोजाङै ओंखाम मोनजायैआनो खोना, बोथिसेबो रानना थानाङा खोना। नाथाय बिबारि मोना ओंखामखौनो मोजाङै मोनजायामोन, रानै थानांगौ जायोमोन। ओंखाम मोनजायाबा थास'फोरखौनो रुलाबायनानै जायोमोन। थेवब्लाबो बिसोरो रावनिबो फैसा थगायनानै बिफेराखैबोमोन आरो रावनिबो जेबो बुस्थु खावफेरामोनबो। दानियाबा जोंखौ सिखावसो बुंबावबाय आरो ना? आनै, नोंसोरखौलाय माला सिखाव होननानै बुंखो? बाथ्राखौसो बुंदों लायो। गासैबो बाथ्राखौनो फारि फारि बुजि मोनजोबोलै आङो, मिन्थिबाय? बेथो जोंहानो फैनानै जोंफोरखौनो सिखाव बुंफैनो लाजिया नोंसोरो, हा? एथ'ग्रा गाज्रि मानसिबो नङालै जोंफोरो, मिन्थिबाय? नंगौ, आं केन्सार बेमार जायाखै, थगायदों बेखौ। जोंफोरो थगायामोन, मिन्थिबाय? थगायनो गोनांखायसो थगायनांगौ जादों। नोंसोरलाय जोंफोरबायदि गोरिब मानसिफोरखौ अबाव बुजि मोननो, नोंसोर मालदार मानसिफोरा। गोरोन्थियालाय जाबाय आरो, मानसि नालाय गोरोन्थिया जाखागोन। आरो गथ'आ निमाहा बियाबो नङा, एसेबां मोजाङै निमाहा बिदों। निमाहा हो आरो ब्लद थां, जुदि साहा लोंनोबो गोसो गैयाबा। मा बेलाय बाथ्रा खोनासंहोबावो? आनै, जोंफोर जेबो बाथ्रा खोनासङाखै, मिन्थिबाय? गोरोन्थि मावदोंखाय एसे बुंदोंमोनसो फंनैसो, जाहाथे इयुनाव रावखौबो थगाया आरो मालायनि खोथा लानानै रावखौबो थगायनो थाङा। आरो आनै, प्लेनिंआथ' नोंनिसोमोननो माथो। नों जुदि प्लेनिं बानायामोनबा जमुनाया थाङामोनथ'। गाज्रि खामानि मावनाय आरो मालायखौ थगायनानै फैसा लुथिनाय, बेफोरखौ सिखायनाङा आनै, मिन्थिबाय? जोंबो मोजांनि थाखायसो बुंदों। बेखौनो जुदि नोङो गाज्रि मोनदोंबालाय माथो बुंबावनो आरो। दे होमबालाय थांसै जोंफोरो। नुदों, एसेबां गोहो बिसोरनिया। आंनि न'आव फैनानै आंखौनो रायना गालांदों। आयै, बिबारि आब' आरो लाइमोन आब'आबोलाय माखौथ' गाज्रि बुंदोंखाय? नंमारगौ, मालाबाबो मालायखौ थगायनानै लुथिना जानाङा। खोबसो बबेनिफ्रायबा गियानि फैदों नोंबो सासे, थां थास'फोरा रुइदो।
हे गसाइ आइनि गोसोखौ एसे सोलायनो हो आइनि गोसोआ दाबो मानो सोलायाखै एसेबां बिखा रोजा सिख्ला नुफेराखैमोन आं रावखौबो मालायनि न'आव फैनानै मालायखौनो रायना गालांनाय बिबारि आब'नि रुमाव हाबैया बेसेबा गोबाव जाबायलै दिनै हाबनाय नायदों र' मालाय आब'नि रुमा मोदोमसैलै लांदांदां मोनलायदोंलै बिसोर गैयैखाय दिनै मोस्रोम आब'आबो थांबाय गुमैया मा जाखोबा खबरबो लायाखै आं दा मोनहैथ'वाखै खोना मोस्रोम आब'आ दायो लागोन आरो बिसोर सानैयाबो माला फैयो दा बेगखौ हैनो थाङाबाबो जायो आंथ' बेगखौ नुनानै गारहरनोसो लुगैदोंमोन नाथाय बिसोर आरो गारहरनो होआना हैनोसो थांबावलायदोलै ए बिबारि आब'निनो खामानि सैथान थकेबासो मानसिफोरनि बेगखौसो माखौबा हैनो थांनांगौ दे मेथाइ जानो लुबैसोदोंलै मेथाइ जाना फैनि र' दसे जेबो नङा थाला मारिना गालांनि न'खौ आया बेलाय माथो 100 फैसासो फैसाफोरखौ साला मोनदों होनानै मोजाङैबो लाया जेरावनो मेरावनो गोलैना थायो फैसाफोरानो जियानो जाया मानो आंनियानो मोजां जाबायलै मेथाइ जानो फैसा मोनबाय आंनिया ओरैनोबाबो खुस्रा फैसा गैखायामोन दखानिफोराबो 500 होबाथाय खुस्रा गैया बाबु नै आंनियानो मोजां जाबाय 100 फैसाखौ मोनबाय मेथाइ जाहैनोसै फैसायाबो माथो गोदानथारलै फैसाफोरखौ मोनदों होननानै बेफोरबायदि आलाय सिलाय खालामनाङालै फैसा थानायखायसो नोंसोरो जेबो मोनाखै नङाबा बे 100 फैसाखौनो मोननो नागिरा जेरावनो मेरावनो गारना दोनो साला थांनोसै र' दखानाव थांबाबो बारा गोबाव थानो हानाय नङा एसे गिनायबो मोनो जायखिजाया 20 मिनिट एकस' फैसा अबाव 100 फैसा अबाव आंनि 100 फैसाया इसिबां मोजाङै नागिरबाय बेगखौ उल्थाय नागिरबाय आं थेवब्लाबो 100 फैसाखौ मोनासै आं दासो बुजिबाय आं तारमानेखि असभ्य सैमा गथ'फोरा आंनि 100 फैसाखौ लाखिदों जमुना ओजों फैलाय मायायै 100 फैसा गैया मा 100 फैसा गैया मोजाङै नायाखै माने आयै बेगावनो दोनदोंमोन दा आङो बुग्लुम नागिरबाय उल्थाय नागिरबाय नाथाय दख'ना गांनै बेनिफ्राय थाइसेल' फैसा मोनदों आं आयै आं मिन्थिया दे आं खिन्थु 100 फैसाखौ खरसा खालामाखैमोन बेगावनो मोजाङै सोना दोनदोंमोन नोङो खिन्थालायनाङा आइ आं मिन्थिगौ नों खरसा खालामाखै होननानै आं नोंखौ फोथायदों साला पाप्पिफोरा आंनि 100खौ लाखिनानै थाइसेखौल' दोनदों बेगाव आयै फैसाया बेगावनो दंमारदोंमोनलै नोङो मोजाङै नायमारदोंना नागिरदोंलै आं नागिरदों नों खेबसे नायबावनाय हले नागिरनाय नोङो आंखौ फोथायाना बे बेगाव थाइसेल' फैसा दं मिन्थिबाय माथो गैमारा फैसाया मा जामारखो बे 100 फैसाखौनो बिसोरो लाखिगोन ना आंनिबा अबावबा गबाय बायबायसो नामायबा गैया गैनायालाय आयै दहाय सिथ्लायाव नोङो दिहुनदोंमोन नामा दख'नाखौ आं ससेल'सो दिहुनदोंमोन होमबा सिथ्लायावनो दं खोना दे गदों खोना ओहो गैया गवाखै रुनाय आयै आं खेबसे नागिरना फैनि गैयालै गैया आं दिहुनाव गवाखै बिसोरनो लाखिदों रुनाय थेवब्लाबो खेबसे नायना फैनि आङो आंनि 100 फैसाखौ जुदि बिसोर लाखिदोंना आं बिसोरखौ गारा मासेबां लुफिया मानसि बिसोरो जोंफोरखौसो दहाय लेक्सार होलांसोबाय दा गावसोरा जोंफोरनि गोरिब मानसिफोरनि 100खौनो लाखिबावदों बिसोरो गावसोरनियाव करोड़ लाख थाखानायनोबो आरोबा 100खौ लाखिनानै थाइसेखौ दोनलायदोंलै इसेबां करोड़पति इसेबां धोनि जानानै जोंनि 100 फैसाखौनो लुबैबावदों बिसोरो फैसायालाय माथो गैया अबाव थांमारखो जोंनावथ' रावबो फैयाखैबो दिनै मा जामारखो फैसाया आयु आरो बिबारि आब'मोनालाय बे 100 फैसाखौलाय मानो लाखिनो बिसोरो जुदि एसेबां फैसानि लुबिया जानायमोनबा बिसोरो आंनो फैसाखौनो होनो नागिरनाय नङामोन ना बिसोरलाय माथो आंनो 35,000 मानि होनो ओंखारलायदोंमोन आरो बे 100 फैसाखौलाय मानो लाखिनो देनाय आरो बेफोरबायदि नङाबो दे बिसोरो आं मिन्थिगौथ' गावसोरनियावनो एसेबां फैसा दंखायो जोंनि 100 फैसाखौलाय मानो लाखिनो बे आयाबो मा सानो नाथाय फैसाया अबाव थांमारखो बेबो मोनसे खोथा जाहैबायना नंमारगौबो दे मा जामारखो बे 100 फैसाया आंबोथ' फैसाखौ बेगावनो सोना दोनखादोंमोन
आं 100 फैसाखौथ' नायनानैल' दोनखादोंमोन र' दिहुनखायाखैबो। ओमफ्राय गारि भारायालाय आंनि आखायावनो दंखायोमोन एक्सट्रा। मा जामारखो दा फैसाया? आं दा साननोनो हाला। बिबारि आब'मोनाबो बिबारि आब'मोना बि 100 फैसाखौ लाखिग्रा मानसि नङालै। बिसोरना गावसोरनावनो एसेबां फैसा दंखायो। गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों। आं मानो थांनांगौ बिसोरनियाव केन्सार बेमार जायैखौनो बेमार जादों होननानै फैसा बिहैनो। आयानो आंखौ आयै गैया फैसाखौ आं सिथ्लायावबो मोनाखै। होनबा सिखावा बिसोरसो मोनथिबाय दहाय लेक्सार मारिलांसोबाय माथो बा जेन गावसोरा जोबोद गियानि गुन गोनां मोजां जोंनि 100 फैसाखौबो गारासै बिसोरो इसेबां लाख लाख करोड़ करोड़ फैसा थानानै जोंनि 100खौबो लुबैबावदों बिसोरो। आंनिबा बिसोरो लाखियाखै खोमालै 100खौ। ना खाथि साला बिसोर लाखियाबा अबावथ' थांखो फैसाया ना फैसा आथिं दङ? जोंहानावथ' रावबो फैयाखै बिसोरनि अनगा। होनबा अबाव थांखो फैसाया? जोंहानाव बेलेग मानसिफोर फैबाबो आं मानिना लागौमोन। बिसोरनि अनगा जोंहानाव रावबोआनो फैयाखै। नोमफायाबोथ' फैयाखै दाहालागै न'आव। नों सानना नायाखै माने जमुना? बिसोरनो लाखिदों आंनि फैसाखौ। बिसोरनो पापिफोरा। साला दाल लानासो हरदोंमोन आङो बेखौबो लाखिबाय बिसोरो पापिफोरा। गारा आं बिसोरखौ गारा। जमुना बिसोरखौ जेबो खबर हरथारनाङा दे। फैसा गोमानाय फैसा लाखिनाय बेफोरखौ जेबो बुंथ'नाङा रावनिबो सिगाङाव बुंथ'नाङा। बुंबा साबि जागोन दे आयै। सैमा गथ'फोरखौ आं बोरै धंस' खालामनो हागोन प्लेनिं बानायनि आं।